Abu delay salang ma faido Ayo hayawसो सेरबो गैया गरमफ्राव सियाराव जिराय जाबाय थायो नामा जायो बेवहायनो न' साया हा जोंना महर होनायालाय माला फैनो फैयाबाबो अरजाया बे फैखौ मोजांसो मोनदों आं बिब'आ दं गारिखौसो लानानै फैगासिनो बे सोब्बा गासियानो गैया बिनि बिब'आ दं गारिया नुवाखै आंनि बडिया बेसेदि गिदिर नोंनासो बडिया गिदिरहाय फाग्लि रायखस बायदि जानो हागोन माखौबा मालाय फुदुंनाय सोलोंनानै नैहाय फाग्लि बिनि बिफाया माहाजोनथारदां मालाय गद्रेज पारें आलना डाइनिं टेबोल सिन्थायनो दंमारो मालाय देखायसो दुगाथारदा सना रुफाखौथ' बुंजाला गोसो जायो आं गासिखौबो साननानै लानो ओरैजा साननायखौसो फेबारा नोंना फिसाया साख्रियालखा मा आहा साख्रियालबा मोना नामा गावल' हारसिं मोनजोबो बायदि जाया मा जाया बेलाय Abu delay hafang Abu delay जिनिस फैरोंबाय फैनो मोनामोन आरो आयै लाबो माथारबायसो आयौ माथ'आले बाङाले बेखौनो रुवाथि लाबबाय बे जोंनि आदै लावखारनि फिसाजोखौ लाबबानो जागोन ना नै आब' रुवाथि नङा बियो जोंनि बिजावजालिनिसो रुवाथिसो साननाय आंहा बेखौनो बे सिन्दुरखौ नुवाखै बे सिन्दुरखौ नुवाखै नामा बे सिन्दुरखौ बहा माथो सिन्दुरखौ नुवा मोखां गुवारथार नालाय ओंखायनो सुनाया हंगार Oh no नै फाग्लि बिब'खौ लाबो मारबायसो दा दाना बिबाबो अरजाया बुलिनो हाखाया बिसोर जोंजों बिबाबो रानथें सिगाबदों सिं समानल' नै फाग्लि बिब'बो बिनानावबो रानथें खामानि गैखाया फैजेननायावनो एफा दुगा देखायो बिब'आथ' आंखौथ' नाख्रांलायबावदोंसो फैग्रोमोना रुवाथिसो बुंबावदों आंखौ बे एंगेलजों नायनानै रुवाथि नुदो दे रुवाथि साइस थाङालाय मानसियानो मा सानाबखो आब' नङा नुवाथ' आगै रुवाथि नङा नुमाराना आब' सा लोंसो फैदो सियारा लाफा आब' saya loंदो आब' लोंदो नोंस्राबो हर आयनाफ्रा खल्लेब खट्टेब महरफ्रानो नोंबो आदंगारिखौलाय मानथो लाफाखो ओइ सोरखौ आदंगारि होननाय बायदि मोनदों गोरलै गोरलैयावनो हाबा जानायखाय आंखौ आदंगारि बुंदों बेहाथ' 7.5 बोसोराव हाबा जानाय आंखौ नों बोरै 7.5 बोसोराव हाबा जादों होननानै मिथिखो आं 9 बोसोर 9 दानाव हाबा जादों दे गाबलायनायाव जोंग्राखायनो बिब'आ आदंगारिखौ लाफायाखै बे ओइ सोरखौ जेननो होनदों बायदि मोननाय नोंलाय खुंफो लानाय दिनैसो साननै जाखानाय साननै मा माखौ मिन्नाय बिसोरजों लोगो ना आंजों लोगो ओंखायनोथ' फैनो बाखादोंमोन आं आयनाफ्रा आब' साननैयावनो माबोरै बुलायनो हानांगौ दे जोंहा सानजों आब' आयना नायनो आब' देलाय सिखारदो बिमा बिसि मानियालाय सिखाराखै खोमा थलाय फुजा हैनायनो ओइ मावसि माने बार सिखारदो ओइ मावसि माने सिखारदो बे
फुंजानि मा रोंबाय थाखो नोंनाव नायसिनो दा बे सानखौ नुवाखै बिब'आ दंगारिखौ लाना बिराद दुगा जादों बियो नोङो आंखौ मा होननाय मा होननायसिनो दालिना दंगारि नंखाया हौवा मोननो रोङि गेदे जाबाय महारानिफोर सोर मा मावगोन फैदो आब' जिरायथ' आब' ओइ आदुंगारि हौवा मोननो रोङि मा जानाय फाग्लि दाउजों बै सिलाखौ नुवाखै नों सिबनो हाया रुवाथि मोननाय आंखौ नोंहा अमा बुन्दि बायदि जागारबाय थानोसै आं जादों नोंहा मा जानाय अबाव मबाइल सेरबाय थादों न' हासिबा 2 days later. बहानिफ्राय फैखो फिसौ केरेलानिफ्राय आबै राव गैया नामा बेवाइफोरनाव सोर जाखो फै जिराय फै बेयावनो जिरायनाय दै गिलाससो लाबोनाय बेवाइफोर दैयानो सोर जाखोबाय देलाय सोर जानांगौ नोंनि बेवाइ मोजांनि बिब'आ दंगारि हाबा जानो रोङि ओइ थिंजाया बार फैलाय मा जालायबाय थायो जानायखौसो नुदों नोंनि नोंबो मोजाङा मालाय फिसायखौ सेन नागिरदों जोल्लैयानो मोजां नंखाया बिसिना मा जालाय हमै हमै बाथ्रा बुंदों नोङो नोंना मालाय बिनानाव मोजां फिसायखौ होनानै हासावाजों खालामनाया होखारनांसिगोनसो बिसोरखौ मा होखारलाबायसै नोंबो बिसोरजोंसो लोगो लादों फिसायखौ लानानै खारजाबा हामगौ आंनि बिब'खौ एथ' गाज्रि मोनबाय आरो ओइ आदुंगारि दिनैनिफ्राय बुलायनो मा जानायखो फाग्लिफोर बुलायनो दिनैनो मा जादों बेवहाय थां गोख्रै न' सिङाव नोंलाय मा जाबावनोसै 2 days later. नों बेवाइ दै लोंनोबा हर बेवाइया नोगोद थाखा बुरजा लाबोनाय दा लाबोदोंमोन बेवहाय स्नि आंनोलाय दख'ना लाबोआसै बेवाइया आं नोंखौ दंफैयो होननानै मिथियामोन ना बेवाइफोर ए नोंना महरा जा समायना नंगौ रा बेवाइफोर आं नोंखौ लानानै खारनो सानबायमोनलै बेवाइ नों राजि जायोबा लाजानाय दे मा खालामदों बिसोरो
बिसोरखौ माबा मोनसे खायदा खालामनानै होखारहरनांसिगोन आं नों मा एसे समायना हो नंगौ नामा अब्रा नंगौ खावथ' बुंदों आंबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जा सिरि सिरि मोजां मोनखायो आंबो आंथ' नोंखौ बेवाइसो जानायमोन बेवाइ जाबाब्रो जाजायोब्रा हिनजाव गदाय जामारगोन ना औ जानाय दे बिदिब्लालाय नाथाय माब्ला जुलि जागोन औ गाबोननो थांनाय गाबोननो थांमारसै होमबा अबेहाय लांनाय नों आंखौ रावबो नागिरना मोनै जायगायावसो लांखागोन रा आं नोंखौ नोंसोरसो बिदि आब' देलायनो खिन्थाखागोन आं खोन्थानाङाब्रा खोन्थानाङा होमबालाय आं बुंनायखौ खोनासं जागोन दे बेवाइफोर थफ्लि लानानै ओंखारलांदो जोबोद मोजां गुड आइडिया आब' दुंगारि लायानो आंखौ आब' होनदों बुरैनो नाथाय देलाया मा नाथाय नुथाय मालाय देलाया देलायनो थागोन थेवबो जासिगोन दे गाबोन फुङाव ओंखारदोल' जागोन दे The next morning. हेल' रामोनदा माला फैगोन नोंहालाय मालाय बेवाइ दाउखुमैयाबो फैबाय सोरबा हिनजाव गदाय लानानैसो थाखाबाय बे दोनदो बिदिबा ओइ आगैथिं जेब दाबो जायाखै नामा फैद' जाबाय अबाव थांनो आब' हाथायाव मैगं लायनो दा मिस्टि लांफा दे आंहा औ जागोन दे दायो दालि जल संनानै दे बिस्कुटसोलै दराबो दा मैसो लानजाय लाबोफागोन मैसो लानजाय जे माथो आं गान्दा लानजाय गान्दा लानजायखौलाय अबाव मोनांगौ जाम्बिखौथ' ओंख्रिबा गोदाव संनानै दोन ओरैबा नों संनाया थावखाया जानोसो बाखायो नै संगोना संनो सं थां नोंसोर थांबासो मोजां जागोन लावगिजोंसो रायलायनोसै आं लावगि आया आंना बेगा थाब लायदो फाग्लि ओइ दाउखुमै ओइ बेवाइ दाउखुमै नै देलाय मोना थांबाय थाब फैदोसो हायदै फाग्लाया नै फाग्ला बेवस्थोबा फाग्लि गोनां गथ'आ नै बेवाइ बिगा लायदो थांजोब्बाय फैद' फाग्लि र' आं बैखौ लायनो बे संग्रायखौबो लानायलै आयौ फागिया माखौ लाखो आइदै हा बाय दासो जादों ला आयौ माथो आब' मैसो लानजाया मोनसेयावनो एथ' दाम औहाय दा बेखौबा हाफाङा गन्थं गोदोलायनाय जागोन बियो जायाबा थोरसिखौनो हुलुजोबखायो सोलालायबावसो रायखस बायदिसो मानसियानो नायनो साखाय आंहा बाराखौबा आहाबो हाला थाबायनो हाला गोदोरायखौ दिदि गाखोदो थाब जानाय दे आयौ नावले हनै आब' बैसोथ' जोंनि आब' आरो बेवाइसो नङा होमबा